दिनै आं नोंथांमोननो देखायनो आखायाव लादों मोनसे गोदान जिनिस बेखौ आङो आनबक्सिं खालामगोन आरो आंथ' मिथिफेरामोन मिथिनाया सोरनिबा खोमायाव नुयो ओमफ्राय इयारफन मेथाइ खोनासंनो लानाय बायदिसो मोनोमोन आरो आङो ओमफ्राय दिनै फाइनेलि नुबाय दांनायनायनोबो मोनबाय बुस्थुखौ माबायदि मा जिनिस दा बेखौ नोंथांमोननि सिगाङाव देखायनोसै आरो दे बिदिबा नायलांबाय थादो भिडिअखौ मा जिनिस मोनसे मोनसे देखायलांनोसै नायलांबाय थादो थेमा दङ बेनि खुलिग्राया ओरैजाय नैबेहाय बे सेरनांगौ बे सेरनानै बे आरोखि बिदि ओमफ्राय नैबेयाव लांदां जाबाय बेयाव थायो बुस्थुआ नैबेहाय ओमफ्राय आं बख'नानै दोनथ'बाय आरो बेखौनो देखायनोसै बेखौबा जा साइज खानो किउट एकदम बरिया बेखौ ओरै खोबदो खेबबाय बेयाव सेरनानै बोखाबाय जि साइज खानाय बरिया जि मोजांखा सना दोननोबो मोजां जागोन बेयाव हाब सना दोननो मोजां जाथारगोनलै बिखबा बिराद मोजां नै सना दोननो मोजां जागोन बे ओमफ्राय नैबे मोनसे बे मा दं बेयो नैबे बेटारि आरो बे बेटारि दं मोनसे मोनसे गासैबो इयो गासै बेयाव 6टा दङ 6टा बेटारि मोनसे सोनांगौ बेखौ मोनसेल' सोनांगौ बेनिफ्राय नै आरो दंबावो बेबो बेटारि ओमफ्राय नैबेबो बेटारि नैबेयो खोमायाव बे गाज्रि जायो आरो मोनसे बेखौ गाज्रि जाबाथाय बेखौ चेन्ज खालामजायो बेयो बख'नानै इयारफननि बायदि फिसा बरियाथार ना जा लायदो बुस्थुखौ दसे लाना फैदो बख'नानै दसे ओमफ्राय जाबायबो बे मोनसे मोनसे आलदा बेयो एक्सपायार आरो बारे गाज्रि जाबाथाय बेखौ होजाबाय सोलायनानै बुरजा दंखाथारो नै बुरजा दंखायो बुरजा हरखादों बे बेटारियाबो बुरजाखा बेबो गासै बेटारि गरसे सोबाय नै बेखौ नैबेनिखौ गरसे सोबाय गरनै मोननैखौ सोबाय ओमफ्राय बेयाव दंखायो साखा बायदि नैबे साखा बायदि गिदिंलायो नै दाना मा बुस्थु जोबथारनायाव खिथानोसै आरोना बेयो मा बुस्थु होफिनबाय सोबाय थेमाखौबोथ' खिथाखाबाय थेमाखौबो खोन्थाखाबाय बिखबाबो नोगोद मोजां साइजखा मबाइलनि बायदि आरोखि मबाइलनि बायदि ओरैजायबो ओमफ्राय कम्पानिया मा नाम बेयो नायदो कम्पानिया मा नाम होनांगोन बेखौ HP साउन्ड प्लास मोजां खिन्थु प्रडाक्टआ दा एक्सपिरियेन्स मोनबाय बाहायनायबाय बरिया फाइनेलि जोबथारनायाव नोंथांमोननो देखायबाय नै बेनोमोन आं जायखौ आनबक्सिं खालामदों नै बेनो माने खोमा खोनायैफोरनि आरोखि बेखौ मा होनना बुंनांगोन बेयाव मा होनदों साउन्ड प्लास होनना बुंदों माने जायफ्रा खोमाया एसे प्रब्लेम जाबाय खोनाया बिसोर लानो हागोन आरोखि ओरै खोमायाव आलायनानै लानांगौ
ओमफ्राय नैबेयाव माबा दङ भलिउमनि साखा दङ भलिउमा बाराय जायो खमाय जायो ओमफ्राय नैबेयाव अफ अन दं आरो सुइच नैबे अफ अन जाबाय ओमफ्राय नैबे भलिउमखौ नों गोसाबो होनो हाबाय खमबो होनो हाबाय गोसा नांगौबा गोसा खमायनोबा खमायनो इयाव नारखोबाय नारख्लायलायबाय आरोखि मोजां बाहायबाय एक्सपिरियेन्स मोनबाय खोनायो माने फुरा इउसफुल आरोखि नोंथांमोना सोरबा गोनांथि जायोब्ला बायनो हागोन नै सोरबा खोमा खोनायै दङब्ला नैबे HP साउन्ड प्लास नैबे खोमायाव आलायग्रा बै खुनाबो खोमानिया सोलायजाखायो बै गुफुरा नैबेयो दहाय आं देखायखाबाय स्पायार दंखाजोबो बेटारियाबो दंखायो स्पायार बेटारि जोबो सोलायनो हागोन ओमफ्राय बिखबाव नाङाब्लाथाय बिखबाव सोना लानो हागोन ओमफ्राय जेब्लानाखि बेखौ बाहायला दोनथ'नोसै होनब्लाथाय नैबेखौ बेयाव सेरदो बेयाव सेरनानै खेवदो बास नैबे खथा दंखायो नैबेहाय नैबे खथा बेयाव आरामसे नैबे दोनदो आरामसे ग्रोब खोबदो बास पकेटाव थ्रोब सोना लानो हायो आरोखि जेरावखि थाङा नों बेखौ लांफानो हाबाय जेरावखि थाङा लांफानो हायो सुबिदा दं बरिया सुबिदा दे बेखिनियानो